जोंना बेवहाय स्पष्ट बर' थुनलाइ आफादनि स्टेन्डआ भेरि क्लियार होनो मोना बिसोरखौ माब्रै होयो बे सरखारनि बाथ्रा नाथाय जोंनि जों जायखौ मोनबोदों बे खाबुआ खानाय दोंसेजों समानबो खहा जादों बे स्पष्ट बाथ्रा जों बे बाथ्राखौ इतिमध्य जों मिथिहोखाबाय मानोना बिथांमोना जे मोनसे जौगानाय हारि बिथांमोना सुबुं अनजिमायाव जोबोद बारा जेराव दङ आथिखालाव जोंहा 44 लाख नाथाय बिसोर हाबनाय लोगो लोगो 2 कौटि जाहैगोन अब्ला जोङो बे 44 लाख सुबुङा एसटिआ जों गोमालांगोन बे 2 कौटिनि जायगायाव बेखायनो स्पष्ट खोथा बे बेलायाव सिसिट'आ जि हाबाफारि लायो जों मदद खालामगोन एबसुआ जि हाबाफारि लायो बेखौ जों मदद खालामगोन कुनु पयथे बे गोदानै मोनद' हारिफ्रा जाहाथे एसटिआव हाबनो मोना जोंनियाव लिरग्रा गोबां दं नाथाय फरायग्रानि आंखाल जोङो लाइमोनफ्रा दिनै थुनलाइ सोरजिदों खन्थाइ रायथाइ सल' सुंद' सल' थुनफावथिना आदि लिरदों बे जोबोद मोजां बाथ्रा बियो दिनै जोंनि राव थुनलाइया गोबां जौगाबाय दिनै हारिया गोबां जौगाबाय नाथाय जेंनाया फैदों फरायग्रानि आंखाल दिनै जोंहा रादाब बिलाइनिबो आंखाल जाहैबाय मानो आंखाल जादों होनना बुङोब्ला दिनै फरायग्रा गैया मानोना जोंहा फरायग्रा थाबासो बेफोर बिजाबफ्रा ओंखारगोन दा फरायग्रा गैयियावनो बेफोर लासैनो जोबलांगोन आङो जायफोर लिरदों गोदानै जाखांबोनाय अनजालु फरायसाफ्रा बिथांमोननो साबायखर बावदों जे बिथांमोना लिरबाय थाथों आरो बिथांमोना बिजाब सेबखांनांगौ दङब्ला बिथांमोना जुदि सेबखांनो हायाखैबा जोङो बोरै हायो थुनलाइ आफादा बेनि बेलायाव जों नाजागोन बेखौ आं खोन्था मोनद' हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै जोंनि बिटिसिनि मादिरां गाहाय हाग्रामा महिलारि सारा बिथाङा हरदों होननानै बुंदों जोङो मिजिंथिदों जे बिथांमोना हरदोंब्लाबो बेखौ थाबैनो उइद्र' खालामो मानोना जोङो बे मोनद' हारिखौ मालाबाबो एसटि जानायखौ लुबैयाखै आरो बे जुदि एसटि जायोब्ला जोंनि इयुन जोलैया ओरैबायदि माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांगोन नोङो साख्रि बाख्रिखौनो होन नोङो एडमिसनखौनो होन नोङो मेडिकेल साइन्सआनो होन नोङो इन्जिनियारिं कलेजआनो होन गासैयावबो जोंहा एडमिसन मोननाय नङा बेखायनो बेफोर खोथाखौ गोथौ आरो गुवारै साननानै मानिजाथ' हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायगोन बिथाङा हरमारदोंब्ला बेखौ बिथाङा उइद्र' खालामनांगौ आरो बै जेनोखि जानो थांनाय बिसोर एडभान्स हारिफोर दङ बिराद बुरजा हारि माने सुबुं अनजिमा दङ बिसोर जायोबा जोंहा खहाया बारा दङ आरो बिनि थाखाय जोंनि इयुन जोलैखौ जोङो खैफोदाव खोलैनो हाया बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट नुदों आरो बेखायनो आं खावलायगोन निश्चय बै समाव हरदोंमोन दिनै बिथांमोना उइद्र' खालामना लायोब्ला मोजां जागोन बेवहाय जोंबो थोंजों बाहागो लायाखै बेवहाय सिसिट'आनि सिङाव थानाय गासै मोन 21 आफादफ्रा बाहागो लादों सिसिट'आनि सिङाव आरो जों मिथिनायाव बे ग्रुप अफ मिनिस्टारनि जायनाखि आफादगिरि डक्टर रनज पेगु बिथाङा जोबोद मोनसे पजिटिभ नट होदों होननानै जों खोनादों आरो बे नटखौ लानानै बिथांमोना आवगायनांगौ नाथाय खुनु कमप्रमाइजिं एटिटिउड लानानै खामानिखौ मावनांगौ बे जोंनि स्पष्ट बाथ्रा